खुलुमबाय लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आंना एसे मबाइला प्रब्लेम जादोंमोन मबाइला गाज्रि जानायनि थाखायनो एसे प्रब्लेम जानायनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आंथ' सानो आरो लुबैयो भिडिअखौ सानफ्रोमबो नोंथांमोननि गेजेराव लाबोनो होननानै नाथाय आं सम मोनथारा लोगोफोर बेनिखायनो आं भिडिअखौ लाबोनो हाया थेवबो आं नाजागोन साननै बा सानथामनि गेजेराव मोनसे पार्ट लाबोनो एपिसोड लाबोनो थाखाय खालि आङो उइस खालायो जाहाथे आंना मबाइला आरो गाज्रि जाबावा आरोना लोगोफोर जेनेबा सोलिबाय थानो हायो सानफ्रोमबो भिडिअ होनो हायाबाबो सानथाम साननै बिदिनि गेजेराव होनो नाजागोन आङो जायखिजाया मबाइलाल' गाज्रि जानाङा आरो दे होमब्लालाय लोगोफोर नायलांदो आरो सानफ्रोमनिबो बायदिनो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना थांदो दे होमब्लालाय लोगोफोर थांथ'नोसै बाय आदा नों अबाव दोङो माबा सिखिरिया दानजिराजों खारफालांबाय आदा मा वाव सोमोनांथाव बोगथाबमाथाव सम्बुकसो माथो सम्बुक सेक्सि माल सेक्सि मारना माला औ दाखोर सुपार दुपार फेन्टास्टिक एसेबां समायना माथो सिख्लायालाय आरो देहायाबो मा बुंबावनो सेक्सि फिगार हट फिगार 1.5 लाख मा नों थारखौनो बुंदोंमोन 3 लाखआथ' बेखौ मोनखाथारगोन बेनाव सैमाफोर नोंसोरो थुइ सैमा नङालै रंजा बाजा नोङो मोजांसो मोननांगौ नोङो आमेरिका लण्डनाव थानो मोनगोन पाप्पिफोर नोंसोरखौ गारा आङो सेवगोन नोंसोरो सेवग्लिगोन नोंसोरो लाजिया नोंसोरो बर' मानसियानो बर'खौ फानो बर' हारसा जेबो खोथा गैया बेयाव जोंनो मालसो नांगौ माल थुइ साला थैगोन नोंसोरो सेवग्लि थैगोन नोंसोरो बेबायदि नोंसोरो फाननायनि खामानि मावदों नोंसोरो मानसि जाना मानसिखौ फानदों आंखौ फाननो नागिरदों नोंसोरो पाप्पिफोर नोंसोरो आंखौ फाननो नागिरदों नोंसोर गावनो थैगोन आं बुंदोंमोन ना फ्रेस माल होननानै फ्रेस 3 लाखथ' मोनथारगोन ने औ 3 लाखखौथ' मोनखाथारगोन कास्टमारा होखागोन सैमानि फिसाफोर मानसि फानग्राफ्रा नोंसोरसो थारमाने नोंसोरबायदि मानसिफ्रानो मानसि फानो सिख्ला फानग्राफ्रा नोंसोरसो साननाङा नोंसोर खारग'गोन होननानै नोंसोरखौ इसोरा माब्लाबाबो नोंसोरखौ निमाहा होआ नोंसोर सिख्ला फानग्रा मानसि फानग्रा नोंसोरो बर'आनो बर'खौ फाननानै जायो गुबुन हारिखौसो गाज्रि होनना बुङो बर' नोंसोरनो गाज्रि सानसेबाबो हमजागोन नोंसोरो आंखौ फाननानै धोनि जानो हाया नोंसोरो आंखौ फाननानै खारग'नो हाया नोंसोरखौबो नोंसोर हमजाखागोन सानसेबाबो आंखौ जेरैखि फाना मानो आरो जुदि हमजायाबो नोंसोर जेरैखि जाया जे जायगायावनो फाना मानो नोंसोर आंखौ जेरावखि फाना मानो आं सानसेबाबो फैफिननानै नोंसोर जानाय मानसिखौ बुथारगोन आं रागा जोंनो हामा सना रागा जोंनो हामा रागा जोंब्ला महरा गैया जालांगोन एसे खामानि दं र' आंहा थांना फैनि खोनासंथानसोरा नों खारग'आ सानसेबाबो आंनि न'नि मानसिया नागिरना फैखागोन नोंनि सायाव कमप्लेन होखागोन आं मिथिगौ कमप्लेन मानि कमप्लेन नोंनि नों बावगारबाय नामा सिखिरि नों गावनि गोसोजों खारखोमाबोदों आंजों फैसा सना रुफा आरो लैथोनि डकुमेन्टस बेफोरखौ खावनानै लाबोजोबदों आरो मा सानदों नोंखौ नोंनि न'नि मानसिया निमाहा होबावगोन छि नोंखौ नोंनि न'नि मानसिफ्रा नोंखौ नायगिराबो रागा जोंना दङ नोंनि सायाव नों थां जेराव थागोन आं नाथाय नोंनि न'नि मानसिया नोंखौ माब्लाबाबो नागिरा आरो आंनि सायाव कमप्लेन होआ मोनथिबाय मिनि जेसेबां मिनिनो नोङो मिनि नों जुदि आंनि थाखाय सुनि जानो हागौ आंबो नोंनि थाखाय खाल जेसेबां मिनिनो दङ जेसेबां इन्जय खालायनो दङ खालायना लाखा मानोना नों आंनि आखाइनिफ्राय खारग'खाया नों आंनि मोजां मोननायखौल'सो नुदों नाथाय नों आंनि रागाखौ नुवाखै आं जुदि नोंखौ फाग्लि बायदि मोजां मोननो हायो आं नोंखौ फाग्लि बायदि सैयाबो जानो हायो आं सिखिरिया नों दाखोरनाव बानानै फैदोंमोन ना आं सिखिरिया नों दाखोरनाव बादोंमोन ना आरो आं सिखिरियानो नों दाखोरखौ बानानै सावफ्लेजोबगोन आं नोंखौ सावनानै आं नों दाखोरखौ हांगार खालायजोबगोन आङो हांगार सिखिरिसो आं सिखिरि नों बायदि दाखोरखौ आङो सावनानै हांगार खालायनानै सुफुंना गारगोन आं नोंखौ जागोन आं सावजानो रेडि आयौ माथो साख्रियाला नङाबा हरामोननोहाय बासिसोयोमोन माथो फिसौजोफोरनो साख्रियाला हौवासो नांगौमोननो नोंसा माथो साइकेल मेकारजोंनो खारखोमा लांबाय
मा जाखो मा जाखो मा जेबो बुङालासिनो ओंखारलांखौब्रा जेबो फिननाय गैला नामा नों फिसौजो गोमानाय फिसौजोआ खारफालांनायनि दुखुआव नोंहा माथोआनो गोमाबाय नोंहालाय माथो जादों माथो जानो जेबो जायाखै ओरैनो बुंदों माने थोंजोङै बाथ्राखौ बुंनो थांब्ला नोंसा फाब नांदों मिथिबाय नोंसाबो जोंहा हाबिलाखौ होखारहरदों नालाय गुथाला खोब मोजांमोन माथो गुथाला नोंसा माथो न'नि मानसिफ्रा बिराद मोजांनो माने दुगाना लासैमोन माथो मोजां आंनि फिसाफोरा फिसौलाफोरा न'खरा मोजां होननानै ओमफ्राय जोंहा हाबिलाखौ होसोहरबायना नोंसा बिनिनो बिराद फाब नांखादों मानो होसोनांगौ हाबिलाखौ मानो होसोनांगौ बेहा जेबो दायानो गैयामोन बेनिखायनो दा थोंजोङै पापा नांखाबाय आरो नोंसा बेयो गुबुन खोथा मोनथिबाय आरो नों हाबिलाखौ जेसेबां अनो बेसे नोङो हाबिलाखौ मोजां मोनो गावनि सानो आं मोनथिगौ दे बयबो मोनथिगौ नोंहा बेसेबां अननाय दं हाबिलानिसिम बेफोर खोथाखौ बुंनो फैनाङा नोङो औ नोंनायालाय नंगौ थेवबो जायखियानो जाया माने आं बिराद मोजां मोनखादों बेनिखायनो आं मिनिनो ओंखारगासिनो बेनिखायनो आं मिनिबायबो थादों आरो नोंबायदि मानसिया खर' जेबो गैया नालाय फाग्लि नालाय मेन्टेल नालाय नोंसोरो खर' गाज्रिखायसो खर' गाज्रि नालाय बेनिखायनो बेबायदि मिनिदों आरो मालायनि गाज्रि नुब्ला मोजां मोननाय मालायनि गाज्रिफोरखौ नुब्ला मिनिनो ओंखारनाय औ नंगौ नंनायालाय बुरै नंमारथारगौ बेनो थारमाने नंखाय बुंना लाब गैखाया आं बिराद मोजां मोनमारदों माने नोंसादि बे सिखिरि रांखिनि दाउलेबा बिराद नांलायथारमोन आंजों बे साइकेल मेकारजोंनो खारखोमालांबाय बिराद मोजां मोनथारदों आङो दुगा बाथ्राफ्रा गिदिरथारमोन ना सानसेखालि दखानाव मा बुंदोंमोन बे फाग्लि सिखिरिया एसेबां दुगामार मालाय थाइबा दामनि बिस्कुट जायानो मालाय आं दखानाव थाइबा दामनि बिस्कुट नागिरनो थांदोंमोनहाय बेयाव बुंदोंमोन थाइबा दामनि बिस्कुटखौनो जायो सोरबा होनना मिनदोंमोन दालाय माथो साइकेल मेकार साइकेल फाहामग्राजों थांबाय फिखारिसो गैजार गिदिर खारखोमालांबाय माथो न'आवबो गैबावानो सेंग्राया बिमा बिफाबो गैबावा सिखावसो खोमा बाल जायखियानो जाया मानो आंहालाय मा सिखावानो जा दाखेदानो जा बालानो जा नाखाथि खर' गाज्रि हिन्जावा मालायनि दुखुआव मिनिनो मोनाब्ला मालायनि दुखुआव बाथ्रा बुंनो मोनाबा सान्थियानो गैया बे सासे हिन्जावा खोनासं मानसिना आंनि बाबाया बैनो जिरायना थानायानो दे आं गाबोनो थांगोन गुवाहाटियाव गाबोन लोगो हमसै बे रायज्लायबाय थानाया औ बेनो आं गिनाय मोनसिदों आं माबायदि आं बे एसेबां माने एसेबां बैसोगोरा मानसिखौ आं माबायदि आये अनजिमा नों सान्दों एक्टिं खालायदों नों बे एक्टिं खालायनायनि नों फैसा मोनगासिनो नों गावखौनो रियेलिटि मानो सान्दों नों थार खालायगासिनो साननाङा ना नों एक्टिं खालायदों होननानै सान नों नुवाखै नामा फिल्म सिरियेलफोराव बेसेबां गिदिर माने बैसोगोरा मानसिजों उन्दै सिख्ला फैसाजोंनि माने फिसाजोनि बैसो माने उन्दै सिख्लाफोरानो लाभार जायो सोरबा हिन्जाव जायो गोसोथोलायनानै एक्टिं खालायो नोंबो जास्ट बेखौनो सान जास्ट नों आंनि पापाजों एक्टिं खालायदों मोजां मोनलायनानै होननानै अके एक्टिंखौनोथ' खालायनो रोङा माने एसेबां बैसोगोरा मानसि आंनि बिफानि बैसोनि आं माबायदि मोजां मोननाय एक्टिं खालायदों आं बेखौनो मावनो हायाखै आं नाय अनजिमा नोंबो प्रब्लेमाव दङ आरो आंबो प्रब्लेमाव दङ आंनि न'खराबो प्रब्लेमाव गोलैनानै दङ आरो नोंनि न'खराबो जानो हागौ आंनि न'खराव धोन सम्पति दङ मेरला फैसा कौटि दङ नाथाय सुख गैया सान्थि गैया मिथिबाय आरो नोंनि न'खराव थाखा फैसा गैया मिथिबाय दा जोंबो सानैबो गोरोबलायनानै खामानिखौ मावनांगोन नोंनि खुसि आंनि खुसि नोंनि खुसि नों मोजां खालायबा आंनाबो मोजां जागोन बेनिखायनो नों बाखि खोथाफोरखौ गलि मारो बेनिफ्राय गावनि खामानियाव फकास खालाय नाथाय हमनो हाब्लालाय मोनथिब्लालाय मोनथिया माबोरै मोनथिनो आरो मास मोनथामल'सो नों बेखिनिखौनो हाला नामा एक्टिं खालाय होनना बुंदों आङो नों एसेबां मानो सानदों जास्ट एक्टिं खालाय थां पापाखौ नों सिन माबाय थां साहा फुदुंना लायथां पापाया साहाखौ मोजां मोनो हाइजें होब्ला मोजां मोनो साहायाव बेनिफ्राय पापाया हाइजें होनाय साहाखौ लोङो गाइखेरनि साहा हाइजें होनाय बेनिफ्राय बेयाव रुटि गोरान बेनिफ्राय रुटि गोरानाव माबा फोननांगोन नोङो हानि बेरेमोदैखौ फोननानै लाबो बेयो पापानि फेभरेट आरो बे खोथाया सिक्रेटसो बिनि हिन्जाव 2 नाम्बाराबो मिथिया आंनि आइया आंनि माया बेखौ संनानै बेबायदि जाहोयोमोन पापाया बिराद मोजां मोनखायोमोन बे सिक्रेट रेसिपि थां नों माबोरै बानायना लाबो हाइजें होनाय साहा आरो रुटि गोरान जेराव नोङो बेरेमोदैखौ रुटियाव लुलानानै आरामसे फोननानै लाबो आं रुटिखौ बारा मोजाङै सावनो रोङा गोराथार जायो आंना गुरै सावनो रोङा आङो रुटि सावनो रोङा र' आंबो मोजाङै रुटि सावनो रोङा माबायाव नायनो र' इउटुबाव नायनो र' माबोरै रुटिखौ गोरान रुटिखौ माबोरै गुरै खालायनानै सावनो हायो गोथाव मोनजानो हायो बेखौथ' इउटुबाव नायनानै आं नोंखौ फोरोंगोन थ' किटचेनावथ' माबोरै ओइ रुवाथि गावखौनो नोङो साख्रालानि फिसाजो सानखौ ने साख्रालानि हिन्जाव सानखौ बेफोरबायदि रुवाथि जानानै फाथां ड्रेस गाननानै थादों मा
टारगेटआ मा नोंना गस्लायाबो नैसेसिमल' फिसा माथो आसि फिसासेबां मा बेफोरखौ मानो गाननानै देखायदों रुवाथि जानानै माबायदि थानांगौ नोंहा गियान गैया नामा नलेज गैया नामा रुवाथि सासेया माबायदि थानांगौ रुवाथिया जेब्लाबो दख'ना गाननासो थानांगौ मोनथिबाय आरो मेगनजों मेगन माब्लाबाबो मेगनाव नोजोर होनानै नायनो मोना रुवाथि मानसिया जेब्लाबो ओरै सिंखि मेगन खालामनाय नांगौ सोर थिननाय नोंनो बेबायदि गस्लाखौ गाननो फैनो गाननानै बेबायदि मा गस्ला गाननानै देखायनो फैदों नोङो लासिया नोङो रुवाथि बायदि था आंनि न'आव थानोब्ला आंनि बुंनाय बायदि सोलिनांगोन गुबुन मानसिनि बुंनाय बायदि नङा आंसो न'खरनि मालिक बेयाव न'खरनि बिगोमा आं जेरै बुंदों बेबायदिनो खालायनांगोन मा जाखो बबि नामा खुगायाव फंसे राव गैया बबि ने खोमायाबो बेंगि खोनादोंना खोनायाखै आं मा बुंदों बबि बेंगिखौसो लाना फैबाय नामा रुवाथि खालायनो खोनादोंना खोनायाखैलै बेंगिसो नामा बेंगि ओइ बेंगि नङा माने मादै बुंदों नों आंखौ मा एंगेलजों नों आंखौ मादै होननानै बुंदों मा एंगेलजों नों आंखौ मादै होनना बुंदों नोंनि आंनि बैसो समान जागोन मोनथिबाय गावखौनो बैसो गोरलै खल्ल' खथ्र' बोसोरनि सिख्ला सानदों नामा नों आंखौ मादै होनना बुंदों जि नोंनिख्रुइ उन्दैसो खोमा आङो डोन्ट कल मी मादै मोनथिबाय आं बे न'खरनि बस थ' आंखौ बिगोमा होनना बुं थां गाननाय ड्रेसफोरा सोलायना फैथां नङाब्ला बिसिना हाना होजागोन आंदों मोनथिबाय गस्ला हानो बारा सम नाङा आंनो केन्सिजों गेजेर खेंना हानो हागोन मोनथिबाय एसेबांबो गस्ला फिसा गानै देखायनो फैनाङा रुवाथि मानसिफोरखौ बेफोरखौ गाननो समाया जोंफोरखौसो समायो मोनथिबाय थां मानो बायदिखौ माबार दख'ना गानना फैथां आरो बाथरुमाव आंनि गस्ला फेन्सि ब्रा गोग्लैना दङ सुना हैथां आंखौ मोसौ सैमा सानदों जेबो बुजिनो रोङि रुवाथिफोरनि टारगेटखौ मोनथिया सानदों आङो बेफोरबायदि साफा मोजां देलाय थानानै गस्ला फिसा गाननानै बिगोमानि फिसाला बिगोमा आरो खाथि खालानि सेंग्राफोरनि गोसो बोगथाबनो फैग्रा रुवाथिफोरनि टारगेटफोरखौ मोनथिया सानदों बेफोरनि मास्टारसो आङो मास्टार नोंसोरनिख्रुइ बांसिनसो आङो बेफोरखौ मोनथिगौ समायना गाननानै बिगोमाफोरखौ फुस्लायनो फैग्रा बे दाउ गावजों दिम्पला अबेनिफ्राय लाना फैदों बे रुवाथिखौ नुनायावथ' रुवाथि बायदि नुखाया मा बुंनो मानसिया दा समायना मोजां गुफुर गावदांना बेफोरबायदि समायना सिख्लाया आंनि न'खराव थाब्ला एसे माबोरैबा जायो ओरैनोबाबो आंनि हौवा मोसौ बोराया गुन्दासो बेफोरबायदि बांद्राय समायना सिख्लाफोरा रुवाथि जानानै थाब्ला बिनि नोजोरासो गोग्लैगोन बे मोसौ बोरायनि नोजोरा सिख्लाफोरनाव गोग्लैगोन बारा गोबाव नाङा बे रुवाथिखौ आङो गाज्रि लेथ्रायैसो थानो होगोन र' आङो दख'ना बोराय जिला जिथा फाग्ला सनजोबनाय दख'ना ब्लाउस फाग्ला सनजोबनाय बोराय बेफोरखौसो गाननो होगोन र' आं बिखौ मानो खोन्थायाखैमोन नोंसोर आंनो जे बे सिखिरजों आरो दानसोराजों मोजां मोनलायो होननानै नोंसोर आगोलनिफ्रायनो मोनथिखागौ मानो खिन्थायाखैमोन आंनो मानो खिन्थायाखैमोन आदा नोंनो मा होनना खोन्थानो नोंसोरनि इमान प्रब्लेम सोलिगासिनो नाथाय आं सिखिरिखौ बुंखादोंमोन बे सेंग्राया मोजां नङा होननानै बाजै हाबिलायाबो बेसेबां बुंदोंमोन मोजां नङा होननानै अबेनि सेंग्रा मा न'आव लाखिफैदों आंलाय माथो सोरबा सिनायनाय मायबा बेफोरबायदि सानदोंमोन आंथ' मोजाङै मोनथियानोमोन बे दानसोराङा मा अबेनि नोंसोरथ' जेबो मोजाङै खिन्थायाखैबो न' बांबो गैयानो सोरबा सोरबि बुंदों मानसिया सिखाव टाइपबोनो मा खोनादों आङो दहाय आंबो मोजां साननानै दखानाव लाफ्लांबाय मानसिया खामानिफोरखौ मोजाङै मावोमोन नालाय आरो आइ सिखिरिया बुंबाय गावनि लोगो बिमा बिफा गैजा रोङा न'आव रावबो गैया जोंहानियावनो खामानि मावना जाथोंसो होननायखाय आंबो आरो बिमा बिफा गैजा रोङि गथ' थाथों दे खामानि मावना जाथों होननानै जेबो बुङासै नोंसिनि बेबायदि साननायानोथ' बेबायदि गोरलै साननायानोथ' गोरोन्थि आदा दा मा खालायनो होनबा सिखिरिखौ अबाव नागिरना थांनो बे सेंग्रानि दानसोरांनिथ' जेबो एड्रेसबो गैया अबाव नागिरना थांनो बिखौ ना पुलिस कमप्लेन हैनोसै बेफोरखौनो खालायनांसिगोन बायदि मोनदों आङो आरो बे फाग्लि गथ'आ बै आगै लैथोनिखौ बै मादि सानो माय बे लैथोनि डकुमेन्ट्सखौ आरो फाइलखौ मानो खावना लांनांगौ जाखो बियो गावहा फाइल डकुमेन्ट्स गावना गैयामोन नामा गावनिखौ लांनो गारि नोंनिखौ मानो लांखौ नों गोरोन्थियावनो नोंनिखौ लांफ्लांबाय गावनिखौ मोनदोंना मोनाखै गैया आदा गावनाथ' गैखाया आंनाबो गैया एसेबां गिदिर गोरोन्थि मानो मावखो बियो गावहा थांबाय आरो नोंनि लाइफखौ बेबायदि खालायना मानो थांखो बियो गावहा जेराव थांथों रागा जोंबाय आं बिखौ नोंनि लाइफखौ आरो धंस' खालायना मानो थांनांगौ बियो आंनि बेगखौ दांदोंमोन बियो फाइलनि बेगखौ बिनिफ्राय आङो दांनायाव सोंदोंमोन मा नागिरदों होननानै बुंनायाव बियो बुंदों आंनि माबाया गोमादों र' बेयाव दं खोमा नायनि होननानै बेबायदि होननानै आंखौ थगायदों आदा आं आरो सानदों नायमारदों खोमा होननानै एप्लाइ खालायनो कागज नागिरदों होननानै नाथाय सोर मिथिगौ आदा बे आंनि फाइलखौबो खावना लांगोन होननानै आदा आं मा खालायगोन आंनि लाइफआ दंस' जाजोब्बाय आदा आंनि गासैबो फरायनाय आंनि
दंजोबो गासैखौबो बे दंजोगालायजोब्बाय आदा आंनि फरायनाय खस्थ' आंनि सार्टिफिकेट स्कुलनि कलेजनि जेबो मुल्य गैला आदा आं मा खालायबावगोन दा आं मा खालायबावगोन आदा आं मा खालायबावगोन आं लाइफआव जेबो खालायनो हानाय नंला साख्रि फरायनाय आंना जेबो गैला आदा आं बरबाद जाबाय आदा नों टेनसन लानाङा आगै सिखिरिया जेराव खिथाया मानो नोंनि डकुमेन्टसखौ आङो लाबोथारगोन नागिरनानै लागि सिखिरिखौनो लाबो आङो नोंनि डकुमेन्टसखौ लाबोगोन आं नागिरनानै र' पुलिस स्टेसनाव थांनि दाउ बाबा पुलिस स्टेसनाव थांना फैनि रिपर्ट खालायनांगोन बिनि डकुमेन्टसखौ बियो लाना थांदोंना सिखाव खामानि मावदों बियो आरो मायबा लांबावदों नामा बियो न'निफ्राय लांदों आदा नोंनि फैसाखौ लांदों 5 लाखखौ बेनिफ्राय आरो सना बाना न'नि गासैनिबो लांजोबदों मा आंनि फैसा 5 लाख बै हाबानि थाखाय दोननाया औ आदा बेखौबो लाना थांदों बियो रावनिबो सना गैया ओमफ्राय आदा गासैनिखौबो लाना थांजोबदों सनाफोरखौबो फोथायनोनो हायाखै आं सिखिरियादि बेबायदि खालायगोन सानाखैमोन आं बेखौ बेबायदि खालायगोन होननानै लाजिनाय सनमान बदनाम गासैखौबो थेर फेथेर खालायजोब्बाय बियो सनमान थांहोजोब्बाय बियो मानसिनि सिगाङाव मोखां देखायनो हायि खालायबाय बियो